जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जि मोनसे जोंनि बे हाबाफारियाव जोङो नोंथांमोननि जिल्ला आफादाव फैनानै जों गावखौनो खोब गोजोननाय मोन्दों। आथिखालाव दिनै दुलाराय आसाम नाङै आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरावबो दिनै बाथौनि बिभिन्न फोसाबनायनि गेजेरजों दिनै बाथौ गौथुमखौ मोनसे मुलुगनां धोरोम हिसाबै दिनै गायसननो थाखाय नाजादों। बे बुब्लियाव दिनै जों नुनो मोन्दों धोरोमनि गेजेरजों जोंनि समाज परिबेस जोंनि न'खर जोंनि धोरोम समाजखौ अरायसम मुलुगाव गेरेमसा महरै गायसननो थाखाय नाजादों। दा बे बुब्लियाव जोङो बेखौनो मावनांगोन बेखौनो सानो जे जोङो जोंनि जिल्ला आरो गामि आफादफोराव जोंनि समाजफोरखौ फोसाबनायाव जोंनि लाइमोनफोरा एखे माइनावफोरा जाबायदिहाय आग लानांगौ बिदि लानायाव जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन माइनाव आफाद जथाय गागि आफादा खामानि मावबाय दङ आरो बे बुब्लियाव दिनै जिल्ला आफादा खामानि मावदों। दा नोंथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जों गावखौनो गोजोननाय मोन्दों, मिजिंथिदों बेखिनि बे सावरायनायनि गेजेरजों